1987 जेब्ला इउनिभार्सिटियाव फरायबाय थादों अब्लानो आंनि फार्स्ट फिल्मखौ खालामदोंमोन सोरमोन नों होननाय जन्स महलिया डिरेक्ट खालामनायमोन आरो आं बेवहाय मेन रल प्रटागनिस्ट हिसाबै खामानि मावनाय बेनि उनाव आं गेजेराव टिभि सिरियेलफोर खालामदों अफकर्स असमिया टिभि सिरियेल बेनि उनाव जोङो 2004 आवहाय रजनी बसुमतारी आरो आंजोंनो ज'है co-produce खालामनानै अनुराग होननाय असमिया फिल्म मोनसेबो खालामखांबाय बेयावहाय आङो बेस्ट सापर्टिं एक्ट्रेस एवार्ड प्राग सिनेनिफ्राय मोननाय आरो लोगोसे आसाम स्टेट गभर्नमेन्टनिफ्रायबो इभासआव बेस्ट सापर्टिं एक्टर एवार्ड आं मोननो हानाय स' फुल फिचार फिल्म हिसाबै बे आंनि थर्ड फिल्म एक्चुअलि स' एक्चुअलि आं कालचारनि लाइननिनो मानसि उन्दैनिफ्राय जोंहा न'खरावबो आइमोना जोंखौ बिदिहाय फेदेरनाय आं बांसिन एन्जय खालामो खामानि मावनानै खिन्थु जेब्ला समाजाव जोंहा बर' हारिनि मोनथायनि नांगौनि बेफोरबायदि बायदिसिना सोमावसारनाय जादों बेबायदियाव जोंबो जोंहा जि इन्टारेस्ट थाया मानो जों बेफोरखौ दोनथ'नानैब्लाबो हारिनि गांनाय उखैनाय हारिनि नांगौ जानायाव जों गासैबो ओंखारदों बारसोमदों जोंनि इन्टारेस्टफोरखौ खावसे दोनथ'नानैब्लाबो जोङो समाजनि हारिनि बायदिसिना अलखद समाव जोङो खामानि मावनो ओंखारदोंमोन आइजो माहारियाबो बर'फोरनि जे आइजो माहारियाबो गुबुन गुबुन बिथिङाव आखा-फाखा बेखौ लानानै बे गराय फाख्रि सिनेमायाव माबायदि बेरखांदों आइजोफोरा ना बेवहाय बेखौ गुबैयै जेनेबा जोंना बिफा गुबै माहारि हिसाबै गोबां समाव आइजोफोरखौहाय बा हिन्जाव फिसाफोरखौ एसे गाहाय नोजोरजों माने कमप्लिटलि 100% जोङो समान स्टेटासखौ होनाय जाया जदिव जोंहा पर्दा सिस्टेम गैया बा जोङो बांद्राय गुबुन हारिफोरनि बादि एफाग्राब माने नेवसियाब्लाबो खिन्थु एफा एनैया दङ बेवहाय बे पेट्रियार्केल फेमिलि अर बिफा गुबै समाजावहाय माबादि समाज मोनसेखौ हारि मोनसेखौ फोजौनोब्ला गासैबो गोख्रों जानांगौ फिसा हौवा बा फिसा हिन्जाव आइजो हौवा गासैबो गोख्रों जानांगौ बेखौ बेवहाय दिन्थिनाय जादों लोगोसे जोंनि बर' आइजोफ्रा गावनि गोहो बोलोनि सायाव फोथायनाय दङ गावनि सायाव जिथु सेल्फ कनफिडेन्स बेखौ बेवहाय दिन्थिनाय जादों जायफोरखौ बेयाव गराय फाख्रि होननानै बुंदों खुनु गाज्रि सेन्सआवहाय बेखौ दिन्थिनाय जायाखै बे गराय फाख्रि महरै दिन्थिनाय आइजोफ्रा गावसोरनि गोहो बोलोनि सायाव फोथायनानै थायो समाजाव जाफोर समयसा फैयो एबा जेंनाफोर फैयो गावसोरनि बेक्तिगत जिबनाव फैनाय जेंनाफोर न'खरफोराव फैनाय जेंनाफोरखौ बिसोरो गावसोरनि गोहो बोलो फोथायनायजोंनो सुफुंनो थाखाय नाजायो बेवहाय हौवा बेरेखा समाज बेरेखानि बाथ्रा गैया जि समाव जि खाबु मोनो बेखौनो बिसोरो मावो गावसोरनि सायाव फोथायनानै बेखौनो दिन्थिदों आरो बे आं सानो बे बिराद मोजां मोनसे मेसेज जोंनि समाजनि थाखाय जों गोबां समाव सानो जे जों हिन्जाव मानसि हाया जों हिन्जाव माने आइजोफ्रा हाया खिन्थु वी केन डु जों गासैबो हिउमेन बिइंसो बेवहाय सोरबा गुबुंले नोजोरजों नायब्लाबो नोरजिया होनना सानब्लाबो इफ वी हेभ आवर अन सेल्फ कनफिडेन्स गावनि सायाव जुदि फोथायनाय थायो मिन्थियो रोङो अवेर जायो जोङो सांग्रां जायो जोंनि मोन्थाय जोंनि मावनो गोनांफोरखौ होमब्ला जों गासैखौबो समानहै गावनि फिसा फिसौ फेदेरनायनिफ्राय लानानै समाज दानाय गामि दानाय न'खर दानाय गासैयावबो बाहागो लानो हायो स्ट्रंलि समाज आरो बेनि थाखाय समाज रायजो हारिहासो माने मुलाम्फा जायो बेवहाय गराय फाख्रिया भेरि स्पेसियेल मोजां मोनदों बेयाव बाहागो लानो मोननानै इयुनाव माबाफोर आरो गोदान बानायनायनि सिमांफोर मोनसे बिदिनो सोरबा सोरबा अफार खालामबा खालामलांबाय थागोन अफार फैदों नायलांनि सम होनो हाब्ला खालामलांगोन थेंक इउ